जों दिनै गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय एनिथिं एमजे इउटुबारखौ गोख्रों रावजों सोंखारियो। एबसुनि सायाव जानला मोनला बाथ्रा बुंनायनिफ्राय बियो जानगाराव थानांगौ आरो बियो इयुनाव एबसुनि सायाव बिदि बेबायदि जानला मोनला बाथ्रा बुंबावोब्ला बिथांनि सायाव आयेननि दारै गोख्रों राहा लानाय जागोन। गिबियावनो गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ बावग्रोबाय। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा बाजेबाथि थान्दै जख'न्थाया जानुवारि दाननि 12, 13 आरो 14, 2024 इं अक्ट'खालि सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों जानानै थाङो आरो बे हाबाफारिनि गेजेरजों सोमोन्दो लाखिनानै आथिखालनि समाजाव नुजाथिनाय जे बर' सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरा ड्राग्स आरो फेग्रा मुवानिफ्राय अराय गोजानाव दोननो थाखाय मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। दिनै एबसुआ बर' हारिनि सिनायथिनि सायाव खामानि मावगासिनो। दिनै एबसुआ बर' हारिनि सिनायथि, थामोनथा आरो रैखाथिनि सायाव हाबा मावगासिनो। एबसुआ बर' हारिनि सिनायथिनि सायाव हाबा मावनायजों लोगोसे बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि हाबाफारि मावगासिनो आरो दिनै एबसुआ ड्राग्स आरो फेग्रा मुवानिफ्राय अराय गोजानाव दोननो थाखाय बेफोरबायदि खामानिखौ मावगासिनो। दिनै बेबायदि समाव एनिथिं एमजे एबसुखौ जानला मोनला बखिलाबायनायखौ जों दिनै निमाहा होनाय जानाय नङा। बिथाङा दिनै हारिनि गेजेराव गावस्राहोनाय हाबा मावगासिनो आरो गावजों गावनि गेजेराव एना एनि साननायखौ लाबोगासिनो। बेनिखायनो जों दिनै गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय एनिथिं एमजे इउटुबारखौ गोख्रों रावजों सोंखारियो। एबसुनि सायाव जानला मोनला बाथ्रा बुंनायनिफ्राय बियो जानगाराव थानांगौ आरो बियो इयुनाव एबसुनि सायाव बेबायदि जानला मोनला बाथ्रा बुंबावोब्ला बिथांनि सायाव आयेननि दारै गोख्रों राहा लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जों गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो जिरायनानै थानाय नङा।